Hambai Club ni luang Chamung Bagwikha tini Bharat hakotar yogmani salno rwgui Bagwikha Kherengbar Hospitalo Takarjola CSC tai Jompuyjola Hospitalo Chamung kaham yafarika hamya kalaijak abai baksano dati lukurokno sak hamai phaini bagibo diailekha bwskangni salote chuba churok khlaino o sal palaijaknai hini club ni president Tongkha TTAADC ni EM Kamal Kalai tai Hambai club ni juda adog rok Hambai club no borok dini phai Kherengbar saknai nogo thangnai bisi kebangma romoi जोङो अरनि पेशेन्ट रकमा फाइ बरक गति बागै दं फायो लुकुस माने खाका हाम लुकुरकनो खाका हाम बरक फाइ गति चारि दं थामो दंफायमे बाय जायो जुगिया रकनो बरक देलाय kana हामबाय तै जतनो नो दिनि 79 सिनि हायक मा सालना रय जतनो खापनि दंमा तैचिबाय याफा नरक जतनो साइमे ना जों एडिसि ताम खाइतो नरक yang नादि याग्रा फाजि एडिसि जों फाइमानि परेव चारता बल जों बिल्डिं तां दं O tipra sarok jibi thangna naiya o tipra sarok biye matar hordin buthar ke or buthar din no jeng jaga rimaya hauma mamutu bithi rimaya or chin doctor ka ham karoi mane specialist doctor ka ham tong chini kintu specialist doctor jeng je nangmani manai khunui karoi eke jeng samai tangla ke jeng phaimani pore a tipra sarok ni mokol ni mukti ne jeng hau khiklaya चारतला बिल्डिंग तांग तों चंगरो ओ जागा न चिंती प्रश्न जरा थैना मुतने हमना मुतने ओ जागा में छांगले सिनाय नि जों ताब ok तांग तो आबो चिमी बुया जों रफ्ता जों फाइमानि परे आगे तालो वाइ ने खे जों सार्टिकल केम खायो इ प्रसारो बहको बुतुल हगे मताय रिलायो खाक्लाबो बुतुल हगे मताय रिलायो गोबा खाके मताय रिलायो पाथरं खे मताय रिलायो हाया ऑपरेशन खाइजा फाइदि नरने अब पाथर से नरने अब ट्यूमर से ने बुजक मन फ्री अफ कस्ट जों सार्जारि खाइनि नाय ताबुंगे जों थांनाय 2 बोसोराव मै फ्री अफ कस्ट सार्जारि खाइदों जों एकदम फ्री रां फैसा करे दिप्रा सारो गारि बाय बन तो फाइसक बाय मे आफे बरो न पकेट नि रां रिखन फै जों फाइ ताबु दिनिबो इंडिपेंडेंस डे नि स्पेशल साला जों दिनि बाहायनो परबो 11 जन तिनि बोचों फ्री अफ कस्ट गोबां मा कमप्लिकेशन नि बरक न जों ऑपरेशन खाइदों नरक नुइ मानना जों जतनि काहामको हॉस्पिटल नि याफनो जतनि से बेस्ट हॉस्पिटल द खाइमान तिनिफोराव जों आबो नाय दं आं कासिं जेता सामान तिब्रा साराव जिबितार हरदि बांला माया रां गरै साइमेया लामा सिनिया अरन बुथारनि हायरो साबाय फाइया हाके आबो बै चिनि खारियाव मुक्ति इयो जों तंथन तो याथन बरक सिबा पांचेनाबा किन्तु जों आगामी दिन चिनि भविष्यतनि और सिन्ति प्रसाद न अरन जों एमआरआई खाइमाने अरन सीटी स्कैन अरन सोनोग्राफी अरन नि केबिन तंनाय अरन जों समस्त धरনের फेसिलिटी चिनि ताबो खेरेंबार आयुष्मान नि पंचकर्म बहायनि जों जेंगे रेखा त्रिपुरानि IGM जीबीनि परेने जतन सिचाराय आफाइबो हॉस्पिटल अथच न चन काहाम डाक्टर हरिया FRU चन साजाक साखलाय जाफानो चिनि और ना एनेस्थेसिया तंग चिनि और ना काहाम अनि पेडियाट्रिक तंग अबहायनि बागैनि मासाव जोंनो अबनो अबहेला खाइदों तिप्रासा आमथाइका अबहेला खाइदों ताकार जलाव नायदि कायसा निनि मेडिसिन माने स्पेशलिस्ट डॉक्टर रिया कांचनपुर डिविजनल हॉस्पिटल स्पेशलिस्ट डॉक्टर रिया सीनियर रोग स्पेशलिस्ट डॉक्टर रिया आवन बगने चंगु चिते दाखुते बुखुनो दिने अ मुइतो खाय अ सालो हायनाय मासाव नर खाका बर रंनो जों जे सामतां तमन रंनो खना खारियाव माने जों बाहायके सामतां तांलाय दं चिनि डॉक्टर चिनि नार्स रं स्टाफ कम रां पैसा कम एडिसिनि रां पैसा करिनि बिसिङो पानो जों होनजागौ कुतुक जागौ तामन नर सेवा खाइमेया तामन नर स्नामिमेया नर तामन नार्स गोबां करि डॉक्टर गोबां करि हिजाबो किन्तु रां तो चिन्तानि करै एपल जों कुदिलाय दं जे मानसा गुबाग्रानि दाबि मोनबाय ओ कुदिलाय थानि ओ चप्रबि तंलाय थानि ओ माइजे सामुं तंलाय थंतो नरहाय अक्रा रकमि बरक आनि काका संगानि मामा संगानि दारा संमांसे हाइनि सालो त पुसो साफे नुबै दं आगेनि चिमिनि बरक बायसिनि जागा आं मीडिया तंफोर चिमिनि बरक बायसिनि जागा आं पुसो तंस बरक साफे दं किन्तु बरकनि ब्लेसिं नांगौ बरकनि आशीर्वाद नांगौ बरकनि साजेसन नांगौ जत लोक बरकनि नरनि साजेसन नांगौ सिनि ओ खेरेंबार हॉस्पिटल जों ताबो
अब 200 बेड गाय थांनाय अब पाइखान अक्टोबर मासाव डेडलाइन जागाङ अक्टोबर मासनि समाव उद्बोधन खायनाय हाय उद्बोधन खायगांके जोंबो कायसा केयारनि थांनाय अर समस्त फेसिलिटी जों खायनायनि बागै जों साथियावलाय दंता हामबाय जतन Te kaisa kok sir aro je dead body transfer gari ni bagai lukurok tabo mo mane khatong jak oba hai gari rok tai ki sasuk bari jangnai nangnai oba hai rok salajak tong mane oba rok oba hai wansu অবশ্যই মানে বাং দিনাই অবশ্যই লুইয়া চিনর পোস্টমর্টেম প্রবলেম বঙ্গ বরক থেকে হাকে আপনার পোস্টমর্টেম খাইনা হাকে জিবি মাতলাङ सिङर तब पोस्टमर्टेम खाइनानि बागै खाइनानि डक्टरनि टाइप अफ बिल्डिङ खाइनानि गोथै न खाइनानि हुके नार्स हस्टेल डक्टरनि क्वार्टार থেকে आरमखै जे नांमाने तावैसे जों ताबो 47 पुटिनि कायसा प्रब्लेम अब एक्सेप्ट थिङाके जोबोद रिकर्डनि कायसा बिग हस्पिटल यापन कायसा बेस्ट हस्पिटल एवं नाइथक हस्पिटल बबो हाय बेराइसि माला हेपेनि सारा त्रिपुरानि बर अब केसिन वान संबे जों सामलाय এবং राजबारिनि जे बुस्थुवर दम दङ र दुम दङ राजबारिनि दुम हायगेन अबन हाय राजबारिनि लुक बायदि सामनानै नायजागि दङ एकदम आधुनिक बागै thank you sir তিনি 79 তম স্বাধীনতা দিবস পালন খাইলেকা फुंनिसिम न ओमफ्राय सालब्रुम हायनो ताकलायबो हामबाय क्लाब जम्बैजला हामबाय क्लाब सिनि रुगि रंनो सिनि स्टाफ रंनो तिरिसा बरनि फल फकरा तै मिस्ट्रि रग माने फेमिलि बागै बंनो बेलाय खेना हामबाय ओमफ्राय हायकेनो आगामि दिनाव गोसों गथालाय मिललाय तिरिसा सिनि Independence Day hakin celebrate khelaiне hainin amusung saina hambai Vokla sungro haketini hambai club tini koijana patient tong ni no hospital ni amne to phungni theke 21 jona tongmani hangke baksa ba discharge thangka tongna nailia hangke baksa ta admission ke dalani tong tabi mota 18 jona Barat hat koto yok mani sal tini 79 tomani palajak mani salo hospital tam nang mani rok ba tam ro bo bahai rok kai khlajak tong তিনি তো স্পেশাল কোনো ক্যাম্প রক তো जों खालायलायलिया फियाबा पेशेन्ट रंनो जेसेक मानो जों मेडिसिन्स माने मागना बिथिनो रनानि चेष्टा खायके दिनैनि दिनाव ओमफ्राय फाइने रंनो किसा चकलेट स्राय रंनो बा मिस्र किसा जों लायखा bes kang salo baba hai wan sukte baba hai ke hospital ni bakakte ba patient ni bakakte especially tini rogo charai kathar asani doctor tongnong no hospital go tini তিনি তো চাই আছেনে তো গেরে আর ফিয়াবা আগামী দিনও সঙ্গম হেওয়ান সুগো भारत हा कत तो योगै थांगा हे देबना किन्तु सिनियो एरिया स्पेशली आङो एरिया नि खबर सानो जों डेभलपमेन्ट देब नांखो स्पेशली सिनि सब डिविजन तो जबैजल सब डिविजन कायसा फिया बरकुन सब डिविजन हस्पिटल करिखो अनेक दिन न तो गरै आलका जागा जतो जागान दङ मेलागर सब डिविजन दङ बिशालगर सब डिविजन दङ दो किन्तु सिनरो जबैजल करिसे एकदम अर्जेन्टली न जबैजल सब डिविजन नाङै दङ हस्पिटल प्लस सिनि डक्टर एकदम कम र ओंखाय जों रेगुलार चेकआप रक तो खायमानो फियाबो स्पेशलिस्ट कुनो गरै ओंखाय स्पेशलिस्ट न जों नाङै दङ तासिनो लुकुरंनि बागै कुनो पेशेन्ट तो पट पेशेन्ट फायो के जों आसु सेपसाबो माने रामुसुमान जे रैमे आङै थांया खाजगै थांसिनि स्पेशलिस्ट रम रकनि बागै दा से सोनोग्राफी बो गरैसिन र एक्सरे तो आङै दङ फियाबो सोनोग्राफी रक गरै आफै बगैनो जों नायो आगे बिदिनो तेबो माने डेभलप होनानि बागै orani emergency rugi guno transport ok kha jana ne kai ambulance hobo ba hai roktong malkom তো হসপিটাল হইতে একটা অ্যাম্বুলেন্স তো দংছিনি ओमफ्राय ते कायसा BLS रि दङ आबो 102 अल त्रिपुरा सार्भिस न आमो बकासे दङ दुइटा दङ ता no ni sinmo अनि मु डक्टर सुस्मिता देवबर्मा मेडिकल अफिसार आराबजा hambai बडी जम्बुजलानि जों बिसिग्लुमनो भारत हादर जमनि सा बस हालनरगै जों सिनि बेमारि रगनो हस्पिटालाव थांनाय बेमारि रगनो सिनि या कुसा कुसा आइनो मिठाइ फल पकड़ा बाबो थानाय बिसि गोदों मारां नामा सामखां दङ पाटलाय बसुमा नरगै सामुं सानां गदर फेलेजा जों पुलिया ओ खेरेंबार हस्पिटालाव बागमानि करे के सिनि या गुलो जों तागारदला हस्पिटालाव थानाय आमनि या गुलो सरि जम्बुजला हस्पिटालाव बा ओ फोरोंथाम हस्पिटालाव जों बिसिग्लुमनो कवर खायो 15 आगस्ट ओ सालनोबो ngata kaisa sabisi januari सालनोबो सामनि कमिसन बिसिग्लुमो सिनि नाहार मुंkai sini o orok ni bisingo orok ni
इसिं जों बेबाद गुबै मैया फनो जे मानसा गोबां नम्बर हामबाय क्लाब साइटग्राफ बनि बागै जों बेमारि लोकनो फैसा यासु बाय फनो याफोरि नानि बागै असंग तांखानो अमना कारिबो जों ताकलाय चिनर भलिबल फुटबल भलिबल टुर्नामेंट चलि दंगो ini abu cengi tongkhaya amo pajanke sini joto members dai sini elakani tuja hangra pangra jotonan khobi sing aroma tasara amake sini bisi group ni kaisa kami kota তিনি খেরেংবার হসপিটাল ফাইয়ে নংনি যে হামবাই ক্লাব নয় হয়তো চামুং বাগথানি খেরেংবার হসপিটাল আগিনিছে তাকালে বিশি রগ বা তাবুক রগ নর্থ 40 বছর ফাইন সাবো তাকালে বিশি রগ ডেভেলপ নব খাকতি ববা হাই নজর নুক আর পেশেন্ট বসক তং जों नुखा जे बिसि ब्रुम न सिनि ओ ब्रुम हस्पिटाल सिनो खेरेंबार हस्पिटाल गोबां अरो खरक बासि एक खरक बासिनि भारा आबा हेरक मानसि जों नायखा जे खेरेंबार हस्पिटाल नसुं न बरक गलाय खनो सुबावो अरो फायजानके जों अरो स्टाफ रो अरो डाक्टर रो जों सुबावो ताई जोंनो बिसिम कम जरा मांगिनि बिसिम जों थांबाय बनि बागै हस्पिटाल नि जत स्टाफ रो नर्सिं हामबाय क्लाब नि तरफ থেকে हामबायके हाबाय कुपै यात्रा नং लगे खारचा इएम ताइ हाय काबा खेरेंबार हस्पिटाल बा तिति एडिसिनि साकदुक बेदा कासा खरकचा बासा जाक सारबाय नरगले तामको सालाका थाजिंग खरामाने तिनि कपाल काहामनि को जों बाननानि फाइमेनि जरा आजराव तिनि सार बसिनि दुसकां फाइमेनि जरा बनि बागै जों मबाइल जों साबा मालाय मनि बागै जों बेलाय बेलाय केना सारना जोंनि बागै जरा किसारमान बहि फाना जों बेलाय बेलाय क्लाबनि नै हामबाय ताइ बना जों कबागो फाइने बिसिरगो बा अबाहाय जराया फानो हालसा सिनि क्लाबाव फायै बिचा नायफिनजानि बागै जों